everyone, kulumbai. Welcome back to my channel. Nwngtang bयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय. जोंहा दिनैहाय थास' बिबारजों अमा जानो नागिरदों. दा बेखौनो एसे खाहोदों आरो. ओमफ्राय दिनैहाय आं बिदिनो कुकिं ब्लग लाबोनो सानबाय. दा नायलांदो नोंथांमोना. जोंनि बारियावहाय एसे आबर गायनाय दं आरो. बेयावनो मोननै मोनथाम बिबार नुदों आङो. दा बेखौनो अमायाव एसे होनानै जानोसै होननानै खाहोदों आङो नै. थास' बिबाराबो नै एसे मोनसाबबाय. दोनथ'यो एसेयानो. फोराननो एसे दोनदोंमोन नै. ओमफ्राय अखासो हाना होबाय. मारै फोरानबावनांगौ बेखौनो इदिनो जानोसै गोथां. बिथिंहाय नै थालिर लाबोनानै दोनफैदों. ओमफ्राय नै बेयावहाय ना सायदों आरो. मामिया अमा जाया नालाय ओंखायनो बेनो कमल काट लाबोदों आरो नै. ओमफ्राय नै आङो बिथिं अमा बेदरनि थाखाय मस्ला रेडि खालामनो नागिरदों. जोंना एथ'ग्राब मानि बिदि मस्ला बिदिबो जाखाया. प्लेन जिरा बे मस्ला गथा बिदिल' होयो, सामब्राम गुफुर बिदिल' जायो आरो. दा बेखौनो नायलांदो नोंथांमोना. आङो संनो नागिरबाय नै, रेडि खालामखांजोब्बाय. बोथोराबो आजिखालि बिराद गरमना, ओरैबायदि गोलोमोनो, ओरै गोलोमजोबखायो. ओंखायनो दाबो 10थाल' जादों आरो. होनबाबो आङो दानो संखानोसै. रेडि खालामखांजोब्बाय नै, नायलांदो नोंथां. बानलु सामब्राम, ओमफ्राय नै बेयाव मस्ला देनाय, बिथिं अमा, ओमफ्राय थास' बिबार रेडि. ओमफ्राय नै बेयाव ओंखाम संनो नागिरदों. ओके, কি কৰিব? ভাত বনাব? কিমান লৈছে? চিন্তা না? চিন্তা লৈছে না? দে। थावा दुंबाय नै. बेखौ होनोसै. पाँचफोरनखौ एसे होनोसै. ओमफ्राय कालारनि थाखाय बेखौ एसे होनोसै. मस्लाफोरा जों एवबाय. थास' बिबारखौ होनोसै. ओमफ्राय नै बिथिं दालि संनो नागिरबाय. आजिखालि गरम बोथोर ना, मा जानो मा मानो मैगंफोरखौनो आंगायलाजोब्बाय. ओंखायनो दालिखौनो संबाय नै. फोरोंनो नागिरदों आङो सासेखौहाय, बांद्राय रोङाना बियो. ओमफ्राय नै बेदरखौ मोजां एवबाय. एवनानै एबार दै एसे होनोसै. दा नायलांदो नोंथांमोना. लेबु लायनोसै, लेबु. ओमफ्राय नै आङो लेबु लांफैदों. माने मैथाजों जाबाय थानाय जायोना जोंना, सेम टेस्ट. ओंखायनो एसे डिफारेन्ट टेस्ट जानोसै होननानै लेबु लांफैदों आरो आं नै. लेबु एसे होनोसै. लेबु एसे होबाय आं. बाबा फैदो, ओंखाम खुरबाय. औ. ओमफ्राय नै बाबाया ओंखाम जाग्रोबाय. बेना बागानाव थांनांगौ, ओंखायनो जाग्रोबाय आरो. ओमफ्राय नै
मामिनि ना एवनो नागिरबाय आङो ओमफ्राय बिथिं खारौ खान्दाय बिबार भाजा एवनोसै दा बाबाया ओंख्रि मोनस्लाबासै होमबाबो जालांग्रोबाय आरो नायदो नोंथांमोना दा आङो ओंखाम ओंख्रि मोनखांजोब्बाय नै टाइमबो जाबाय ओंखाम जानो नागिरबाय जोङो ओमफ्राय जानायखौ नोंथांमोननो एसे देखायनोसै होननानै देखायबाय आङो ओमफ्राय मोनसे खोथा आरो दा जायफ्रा अमा बेदरजों थास' बिबारजों जायै आं गायबाय नोंथांमोनाबो लास्ट बोथोरनि एसे जाबावदो नङाबा नेक्स्ट डे नङाबाथ' मोनजानाय नंला थास' बिबारनि सिजोनाबो बांद्राय गोबाव गैला ओंखायनो नोंथांमोनाबो खनसे लास्ट जाबावदो जोंबो लास्टनि जाबावदों नै ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन बाय